बेबायदिखौनो बायोलां माबायदि मबाइल जाखो ओइ मा जाखो थेंक इउ अन थानायनि थाखाय सोर सोर दङ कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम दे सोर सोर दङ
सोर सोर अन दङ कमेन्ट खालामहरबानो जाबाय। नांथानानैसो दंबावो। मा जाबावगोन। नांगौमोनहाय गुमै बालन्दाखाय आङै जाहराखैसै। फाग्लि नों गोरोन्थि खालामबाय गावनि खाफालखौनो जानानै लाबाय। दे कमेन्ट खालामहरदो सोर सोर दङ। कमेन्ट खालामाबालाय बोरै मिथिनांगौ जाखो। मबाइलानो बिराद हें जाग्रा जाबायलै आंना। रावबो फैला नामालै। कौन है मेरे एलबी में जो नया है सब्सक्राइब कर लो और वीडियो में कमेंट करो हम रिटर्न दूंगी। कमेंट गाइस लोग। थुदोना आंनि साइकेलाव सानैजों गेलेहैदिनि। कौन है रे दोस्त लोग मेरे एलबी में कमेंट करो। नया है तो सब्सक्राइब कर लो। भाई बहनों कमेंट करो कमेंट। सुनो Zara
कमेंट करो दोस्त लोग। जालालै रावबो फैया। मा जागोन बे संसारजों माब्रै आं फाहामबावगोन गोसोनि इलमामा अनजालि सिखा अनजालि सना दुदुना आंनि साइकेला जोंहा आरबि अफिसियेल चेनेल लाइक दान थेंक इउ ब्र लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम ब्र। रावबो फैलालै गिदिंबायसो थाबाय मा जाबावगोन जाखो नांथानानैसो थाबावबाय नामालै तुमसे मैंने नैना तुमसे मैंने नैना दिल के जिंदा दिली सकी सकी नैना तुमसे मैंने नैना
तुमसे मिलना कौन कौन है कमेंट करो दोस्त लोग। जो नया है तो सब्सक्राइब कर लो। रावबो फैलादांलै दिनै आंनि एलबीआव। कौन है दोस्त लोग, आ जाओ सब्सक्राइब कर लो मेरे चैनल को भी। जारु फुंनि समा ओइ सिखोला बोजा थांनो साइकेलजों। नोंसोर आंनि आंगो बिनानाव, नोंबाय आंनि सोलेराव। दोस्त लोग मेरे चैनल को सब्सक्राइब कर लो प्लीज़ प्लीज़। सब्सक्राइब कर लो मेरे चैनल को, जो नया है। Sabukun jadikan
लोगो मोनहा रावबो फैलालै आंनि एलबियाव आंगोनि साननानै दुखु दाजा फैगोन सानसे हरगोन आंनो खौरांखौ आंगोनि साननानै दुखु दाजा सुनो जाफुंगोन सानसे आंगोनि साननानै सोर सोर दङ आंनि एलबियाव कमेन्ट खालामदो सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो भिडिअ नायनानै कमेन्ट हरनानै दोन आं नोंसोरनो रिटार्न हरफिनगोन मा जाबावगोन गाबनोसो ओंखारबाय आं रावबो फैला कमेन्ट गाइस लोग कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ मा जाबावगोनलै बे संसाराव टावारबो नाङिजों जाबजों बिराद समायखादों आंनि एलबिया ओरै मा जाबावगोन जाखो मोदैसो गबाय आंहा
टावारबो नांला माबो नांला। ओइस गल गल गिदिंनायानो जोबनोनो रोङा आंना। कमेन्ट गाइस लुक कौन कौन है? कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। खालामथारला। नांथाबथारनानैसो दं नामा? दिल की तरह से कमेन्ट खालामहरदोब्रा एसे सोर सोर दङ। रावबो फैला आंनि एलबियाव दिनैनि दिनाव। खाफालानो मोनदासो जाबाय आंहा। जोंहा उइलियाम ब्लग सौफैनो हादों आंनि एलबियाव। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आदानिसिम। जोंहा आदाया बुंहरदों हेलौ होननानै बुंहरदों। हेलौ आदा, खबर सबरा बोरै मोजां ना? मा ओंख्रि जाखो आदा? लाइक होआखैबा लाइक होदो दे आदा मोनसे अननानै। दिल की धड़कन है प्यार की सहाय सुकुनाई तू दिलबर दिलबर ओ दिलबर दिलबर आपके निशाना दिल की। जोंहा आदा उइलियामा बुंदों मा होनहरखो बे इउ फुड अपडेट कर रहा है नहीं कर रहा। यूट्यूब अपडेट कर रहा है नहीं कर रहा। नंगौ नामा आदा? नेटानो प्रब्लेमथारलै आंना। नेट प्रब्लेमखायनो बहुद स्ल' जाथारदों।
दिल की धड़कन से पहचानता है। जोंहा आदा विलियामा बुंदों आपडेट खालाम। आं आपडेटखौनो नायासैना आङो। फैदोंदां दा मोनायावसो खालामसै आं बे एलबिजो होखांबा आदा। खबर सबरा मोजां ना आदा विलियाम? मा ओंख्रि जाखो? आपडेटआलाय आपडेट फैखादोंदां। आदा तदना तदना आंनि सायखेला। नेटानो माबायदि जाखोलै? जोंहा विलियाम आदाया बुंदों मोजां बोरमा बेदर बा गोथावथार माथो। जोंहाथ' मोनजायालै बोरमा बेदर जानो लुगैबाबो। रावबो बुथारा नालाय हाथायफ्रावबो। नङाबालाय बायनानै जागौमोन जोंबो। गोजां गानायनि एसे गोजां बोथोराव बोरमा बेदर जायोबा। गिदिंगानोनो रोङा टावारानो। मा जाबावगोन जाखो? टावार नागिर नागिरसो होनबाय थानांसिगोन। मा फैसा हरनांगौ जाखो नोंनोलाय खि? सेन्देल मामिलै सेन्देल मामिलै सेन्देल।
ओइ लाबोनाङा सिनायसै बे मानसियानो नै खोनासंलाय मबाइलाव मैया नायदों आङो भिडिअफोर गेजेराव फिसाला ना फिसाजोआ गाबबाय थादोंमोन बोसोरथाम ना बोसोरब्रै बिफायानो बुथारदोंनो गथ'खौ बिमा गैयामोननो माबायदि जाखो दानि जुगाव नुवाखै बिदि गाबबाय थानायखौ सैज' खालामनो हायिनि थादोसो बिफाफोरानो माबायदि बुथारनो नुवाखै फिसाफोरखौनो ओंखायनो सिरि थानांगौ फिसाफोरखौ नङाबा बारा गाबखानाङा खम मोनाखै बियो आरो गुफुरावनो जाबावदों बै माबाखौ खला माबाखौहाय बिफा फिसाखौ बुथारनायखौ नुवाखै माबायदि जुद जालांदों फिसाबाबो हिनजावबाबो बुथारनो हानाय दानि जुगाव फिफाफोरा बिदि खालामो गानानैहाय गारहर अराव सावथारजोबगोन आं बेनि सोमोन्दै ये दाब्लिक हर जिरायनोबा जिराय दलद आंजों नेरलाबायबाय थानासो मोनसे दाब्लिखौ हराबो थांसै नेरलाबायबाय थानाय जानायबो जायैनिबो जिरायगोन ना जिराया जिरायाबा था आं लाबोनायखौ नुवाखै आं लाबोआबा सोरथो लाबोनांगौ बायनानै लाबोबाय मा बायाबा अबावथो मोननांगौ थान नाङाबा आं दखान गाबोन संनो हागोन होननानै माबा संना हरनो होननानै आं गाबोन नाङा नालाय था दान्दासो जाबावगोन नेरलाबायबाय नै बैयाव माबा ओंखारदोंनो मानसि लाग्रा गिजागिबै गैया नामा बेहा रायलायनो दिनैल' मा ज्राव होननाय खोनायाखै बियो दाउफोरा माबायदि गाबस्रावजोबदों गाहा उन्दुलाङोथ' मिन्थियाखै खोनाबासो मिन्थिबासो गिगौमोन बियो खुगाखौनो फिजोबनानैसो दोनगोन आं नोंसानि रिथुनाथ' फिफाबो गैबावा रावबो गैबावा माबायदि थायो नुवाखै सुथेजोबनानै दोनगोनसो आं खम गैगोना गैया नोंलाय बाथोन गैया नामा मा थाव नांबाबो माबायदि जाखो जाया ओंखाम जाया जाया माथो जागोन ओंखाम जाया दै जायाबालाय था स्कुलावल' जानाय ओंखामाबो ओमफ्राय दानि मेथाइ पेकेटनि जानाय उनावसो जेबो जायाखै बानलु बाथोन जानो बासै आलु आलुखौ बासिनानै जा
rồi đẹp xong rồi bây giờ rau xé này khi mà vào sau lắm dùng chúng ta làm vậy tiền tao lại cái này kìa nó thay đi mặt sang này gì bây giờ này kia kệ không kia kệ thế sao mà nó khi mà sẽ kia kệ không biết thằng này gì không kia cái nào người vào đến nó này cái lấy tiền nó là sudah cứ làm cái này 우리 이렇게 잘라내는 거 하. 그래. 왜 이렇게 하는 거야? 응? 이걸 이렇게 하는 거야? 뭐? 이건 잘. 라고. 나 실내 중이면 그렇게 하면 안 돼. 근데 아파보네. 근데 놀리긴 하던데. 응? 놀리긴 하던데. 이스쿨로 통화봐. 그래. 나게 또 나도 집에 가는 날 사는 날은 내가 하나 사는 이스쿨 보는 편이네. 나는 한번 그냥 난 사는 날인데. 그러고 싶으면 나가 쓰기랑 쓰는 어디? 뭐? 이제 좀 주세. 땀나네. 응? 땀만 좀 주세. 뭐요? 놀래네. 마 버지랑 그. 뭐야? Flower, tôi biết nè. Tôi thấm nó cái làm phim mượn, cái gặp thật sự ra khỏi không mà dầu hại, thấy ớ. Tôi cái làm thằng nó nữa. School làm khó biết rằng tôi school này phải đi học bác sinh thôi. Giờ đơn tiền này, tôi đi làm phần này, tôi đi những cái này xin làm lại rồi. giờ hôm nay ta đi giúp đi chung được ăn bắp cũng chưa thể khè rất là ngon ok 그리고 난 이렇게 하면서 나 커피요? 커피네. 이거 가져오는 거 아니냐? 나 그냥 있어. 언제나고 포스터 하나로. 아, 저 포스터 하면 안 비슷해. 이거 시간 안 내. 언제나고 포스터. 이거 포스터라고 그냥. 난 같은 거 먹는 거. 자, 비부티 아보 सौफैनो हादों आंनि एलबेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब'निसिम हेलौ आगै लाइक दान थेंक इउ आब' खबर सबरा बोरै मोजां ना मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे कमेन्टआव Baby, perfect. 이거 먹으려고 했나?
머리? 근데นั่นแหละไม่รู้จะกินอะไรดี जोंहा आब' बिबुथिया बुंदों आंनि कमेन्टआ मा जाखो आगै जेबो जायाखै दे आब' मा जानो मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे आब' मा जादों होननाय जायो मा टपेन मा जाखो होननाय जायो फोरोंदोंब्रा बर'नि खोन्थादों आरो बर'नि इंलिसनि हट टपेन बर'नि मा जादों होननाय जायो What is curry? मा ओंख्रि होननाय जायो आरो बिदि सोंनांगौ मानसिफोरखौ मासुमखौ सोंनायनि गामोन नोंसा what is curry होनो मा ओंख्रि होनो मासुमाथ' बुजिनाय नङा नोंखौ नायनायखौ लाबोनांगौ बाथौ नांगौ जोंहा आब' बिबुथिया बुंदों आं माखासे कमेन्ट खालामनाया श' जायाखै अह नंगौ नामा थाब थाब कमेन्ट हरबाथाय आंनाव श' जायाखै आब' बिबुथि माखौ लादो आंखौ जानो ओंख्रि गैला जादो होनबा जादोनो आं जाला ओंख्रिया ओंख्रि नामोन आलुखौ संख्रिजों जानोसै ओंख्रि जाया गाबोन आलु दालि संगोन आं दे फरखिनानै आं आलुखौथ' लांबाय थानो समबार हाथायाव बायथारगोन आं समबार हाथायाव बाबा थांनाय जाबा हायसनदे माबा हायलायनो हावैसनदे बेखौनोथ' गाव बिनायनानै बायनानै बेयो सेन्देला गाव बिनानै माइ मासुना गानो मोनला गानो बारा ना संख्रिया जोंहा कृष्णा आब' सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब'निसिम खबर सबरा बोरै मोजां ना मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे कमेन्टआव कृष्णा आब' थि होनहरदों आरो बेयो ओरैसै लाइक होआखैबा लाइक हो दे गोबाब जायो हा हा comment guys 먹어 오케이 그럼 잘 찾네 까면 준수야 수고했다 일로 파니 빌로 빌로 피오네 필로를 아 수락을 올라가 그래 붙이나 됐나 봐 아니 날 준비해라 어? 많이 혹은 같으냐나 진짜 싸우나 이나 치마 돌리면 돼 그럼 जोंहा आब' बिबुथिया अन होननानै बुंहरदों थेंक इउ आब' बिबुथि अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा
गोमस्रां ब्लग सौफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोमस्रां ब्लग माखौ दाय जानाय बियार ओरैसै माखौ दाय जालायलायखो आंलाय माबो रायलायनो ओंखाम जाबाय था। ओमफ्राय जोंहा कृष्णा आब'आ मा खबर अह मोजां मोजां नोंहालाय खबरा बोरै दङ? ओंखाम जागोन आं ओंखाम जागोननि जोंहा कृष्णा आब'आ बुंदों अन थेंक इउ अन थानायनि थाखाय। माबो खावखोलै बाबानाव ओमफ्राय जोंहा आब' बिबुथियाबो अन थेंक इउ आब' बिबुथि अन थानायनि थाखाय। मा ओंख्रि मोनजाखो आब' बिबुथि खोन्थाहरदो दे। माबा खावदों आलु ना मा खावदों हा आलुनो आं ओंखाम जादोंमोन आरो जों बाबाजों आं ओंखाम जादों लोगोफोर। हेलौ लोगोफोर आङो हेलौ लोगोफोर जों ओंखाम जादों जों बयखौबो बरायनाय थाबाय दा जों ओंखाम जागासिनो दं। लांबाय थादो जों ओंखाम जानायखौ मिथिया रोङोलै सोर बेलाय फरायनानै खोन्थादो मा ओंख्रि जाखो आगै बे गाहायनिया नामखौबो फराय बिबुथियालाय ओंख्रि गैया आब' जोंना लाइ आलुसो ओमफ्राय बानलु बाथोन। नोंसालाय मा ओंख्रि संखो? कमेन्टआव खोन्थाहरदो दे। बयखौबो बरायनाय थाबाय होनदों। एखियासो रोंसिनहाय ना एखे इतना बेसेबां बायखो नोंखौ बेसेबांनो 20 थाखा मोनथामजों लाइ खफिजों मोनसेयावनो 10 थाखाबावसो। ओमफ्राय आलुआ सेरबेसे बेसेबां पसिसानो 60 थाखा 30 थाखा बे माबा जाबायना हरासिनो अमसुतगुर ओंखाम नांगौ मामा नांला ओइ खाना नांगौबा आखाय सुदो होमबा फैयाखै रावबो नांगौबा बेखौ लाजोबदो बिफाया थिफिनाव दोनखो नोङो दै लाङाबाबो जायोदां मोनलोंखायो खोमा ना लांनांगौ लाङा जायो नङाब्ला गुसुबाबो मैथ्रुआ जेबो जाहैयाखै आं गोदै आरामसो मोनजाबाय बेलासियाव जागोनहाय मा ओंख्रि जाखो आगै मा ओंख्रि जाखोनो आरोबाव आब' बिबुथिया आलुजों लायसो आब' जोंना ओंख्रिया नोंसालाय मा ओंख्रि दा नायलांबाय थादो जों नै जे बाबाया जागासिनो दं बेखौनो नायलांबाय थादो लेखासो लिरनानै हरो जामबि बैयाव बे लेखा लिरनायखौसो फरायनांगौ जोंहानि बाबाया ओंखाम जागासिनो हा अबाव थिखोनो दे सेन्देल गाननानै बै खर'नि खामफ्लाय खाथियाव नों गार
Lại hột Đây là lấy. Sang ba biển không ra đường. Cứ sao nữa. Like hột lấy. Hello lover, nhà video của bôi Hello lover. Anya nani na babu ne. Ang Rani Shen. Ang Lani Shen. Ang nama Hosmin. Ang nama Hosmi. Đangคนได้รอนหน้าเก็บไว้ปีคนหน้ายังไม่ทันเด้บอยก็ว่า Kena sung betan. ก็นักชงใบท่าลูกหน้าลงใบท่าบอยก็บอกว่าเล่นท่าบ้าด้าจึงบ้าไปจึงดังคำจากของบ้าด้าบ้าไปหายบ้าหายคำจากก็ทิ้งดอง Na ba ba. Sing Nak kan baca kan. หนึ่งชื่อจากข้างละเคย Ani men. อันนี้เหมือนจากข้างเคย Yo hot gun ba lo na phone na kan ta kan hot bathe. รับพูดไป Like hot dung nya sing. La po hot dung thare. Thank you anei no dai. Thank you Annie I love you Ni na ma hot bai rồi. Anei so na ki ne. Thank you no. Thank you Anei. Annie My sweetheart. Master Anei so. Hello lover dừng ra không bay ma nè Ba bè ra không bay. ba bè với ra không bay ra lại làm bài thà đấy Sức rằng nó ra cơ. nên cứ ra khơi ra khơi bà ra đó bà khu đó khu nào nè tháp ra không nào đi đưa Sức rằng này à. cứ sang nè Thắp ra năng cơ. dừng bác đưa xì gần Sức rằng thắp ra năng cơ. cứ sang nè tháp ra năng cơ Kita bilin na ron. phải trả lại Purma bitur na wala ani minan kya. mưa mà vừa để làm nấy cái thùng nữa mà chị phải ăn Ayaw yo kana mo. thế nào Ayun siya. Nang lay makam na ani. đừng lên mắt khả làm đứa à đấy đưa tháp ra lên cái này làm người ta đấy nơi ta đi video với lại tới dương ta này làm người ta đâu bơi cũng bớt ta chẳng đưa xì gần ta bơi cũng bơi lên này thả ba đang hay dùng đưa xì gần nhưng sẽ bắp không bơi lên này thả vậy nơi nâng xa hát nước họ đang khả họ làm mà đấy mà đấy thằng chơi Rang na sili. nơi nói xin nó nói gì được ma mẹ ta vui có vô lên này thả bấy đang nữa nâng đắt không làm đắt Nala boy bu phơi no. rồi dừng đi nuôi nó dừng nào nó không No, iki. Dừng ba ni bia đi kitchen la boy bu phơi. Baba ni buat lewat cukup. Baba ni buat lewat cukup. Boy ko boleh naik cabai. Baba dong boy boleh ke cabai. Udah selinau. Biar itu lah. Itu sini lah. Lebih phơi. Nah, boy ko boleh naik cabai. Sini kan để thằng. Dừng đá. Không được thằng này bên. Mami, dah tunggu nak tanya kita dah menit wakai. Engkau sini bah, engkau deh. Dah kun thấy ala lagi right? Đang kun nahi dah. Dah tunggu no mun pi bai. Ai?
दा बयबो रायलायनाय थाबाय दा खन्थाइयालाय नागिरबाय नै गथ'फोरानो नै दा हौवाबानि नागिरबाय दा हिनजाव बयखौबो नेनो थाबाय थांदो दे आनै सनानो ओं आनै ओं आनै थांदो सना आनै आङो दासो खथाखौ फरायनायखाय बारा फरायनो रोंथ'वाखै बारा फरायनो थोराखै हो दानबाय फिफा दानखो रायलायबावनो हागौमोन ना मानसिफ्रा मेसेज हरदों ओमफ्राय नों इयावहाय होनहरनांगौ आरो खुगाजों मानसिफ्रा लिरनानै हरबाय थादों आरो बे लिरनानै हरनायखौ नों फरायनांगौ आरो थांदो दे आनै सनानो दानदो आनै सना माखौ बोथ्रोदलाबायबाय थाखो मालायनि एलबियो बे दानदोंमोनबा बेखौसो थुफिनदोंमोन आङो बेखौ नुवाखै मालायनि माबा बे बोथ्रो माथो जाखारासै टावारानो नाङासैदि ओखिया रायज्लायनानै ओखि हारसिंनो रायज्लाय हरगासिनो नै बेखौनो डाबल डाबल खोनासै हासुनो फैयाखै हासुया माने दे ओखि रायज्लायहरदोलाय हेलौ लोगोफोर आंनि वाइटखौबो फरायनाय थाबाय दा हेलौ लोगो मा खालामदों नों मा खालामदों आनै सना नै जा उन्दुनो नागिरबाय मानो थुखो बाबालै बिमामिया थुदों हारसिं गोमोरखादों थुनायासो दे थुवाखै ना माबा नोंलाय मानो थुदों थुवाखैलै हारसिंसो जादों थुबायबायनानै बाबाजों हारसिं गोमोरखादों माथो नोंलाय मानो बिदि थुदों सोरो हा जाला मबाइलानो हारसिं जाबाय आंखौसो थुदों होनबावो मबाइलानो हें जाजोब्बाय इमारजेन्सि माबा ओंखारबाय थाबाय माबा होयै होयै गैला थांजोबबायदां आं हारसिंल'सैसो गैला नै हारसिं बिदि जायो मबाइलानो नों होनदों नोंसो फाला सोरनि मामिनि फाला नेट गैयाहाय नोंनि फालासो आंनि फाला नङा नोंनि फाला स्ल'थारनि नेटानो फरायदो हरथ'वाखैनोबा हरबासो फरायगोन दा नों हरदो बाहर में जाना है हम नहीं है क्यों ए टॉस कहाँ गया के टॉस कहाँ किधर
ठीक है थैंक यू ओके लिंक नखे lap kodo aneh cuna lan tahun hanoi đi không có lên nane ha lap aki badai nunggu ona ani cuna Vai. Oh my god. Oh my god. Oh my god. Iba thang over. Ha? Kandungan kan udah apa sih pagi? Thanggan? Kamu thangin tuh. Ini thangku baru kan thang. Macam apa sih kalau ni? Amidu pulang barang. Amidu sana. Ni kan. Anggi kau pulang barang. Kau badan dulu. Kenapa deh? Kenapa? Engkau enggak. Macam mulu pun nama dah. Asyik sama ni. Ini bisa. Kata tu je ni. Bisa. Mulu je dalam sana. Kau pun tak. Ada. Baru deh. Ini biar malah time sekali. Tambah. Undusi nama agak senang. Undu. Undu saya làm được. Santai. Undu saya aneh. Undu saya aneh. Undu aneh. Undu tua nama. Undu tua mama. Bawah. Mulu mabuk kunan nak deh. Mahal bak. Alu gun mabuk acing sana lu. Mami. Mon ke ane bi utia zirai layo ane sona akia de lekha गोरों जाथों दे सनानो thank you an Thank you aneh. Aku tak guna bilang. babaku Engkau. mamikuno oमफ्राय wo फुंखौ मलमखौ मेगनाव फोनांना आलौगोन गन्थं फुननो हर आलौनायनि गगा खारो नै इदियाव फुन गन्थं फुनना आलौगोन मेगनाव फुना गगाया रुङो ओमफ्राय गोदोना इ नाथांख्रि मेगननि गोजानाव फुनखा मेगनाव नांबाथाय आलौगोन बेयाव खोमा जिं एसेल' फुन नै दालि आलु भाजासो आनै सनानो आनै नंगौ मामा आनै दालियानो गोथाव मिथिबाय आनै नोंखौ नागिरबाय नोंखौ दालि आलु जाबासो सालु जायो दालि आलु जाबासो सालु जायो दे आनै लाखरदो खोनाबाय नोंगौ बिनि आनै
आनै Kesan. अबेनि आनै सना Nung bina ni suna nang. आनै सना नों अबेनि बिदि सना Ma जाखो lagi? Nung lihatnya zakar pina ayo. Kan zakar pina. Oh, गोजां बेहाय मा नों उखुम दुगोन? नों मुलुमखौ एसे गन्थं फुनां। नों फुनखांबाय? गोदोनायाव फुनखांबाय? गोदोनायाव फुना? मानो? फुनबाय मुलुमखौनो एरलाजोब्बाय गावहा। Labu hula dabu. Labu silo anak. मोननै हरो। मोननै हर बिसिनि बुजा हर आरो मिथिबाय जाबाय दा बाबा मोनसोरबाय अबे फैलाय गाहायनियालाय बिखायनि बे गोजौनि मोनसे आरो मोना मागौ लाबखौ नाम्बारा हर बुरजा नांगौ बिसिनि नांगौ ओमफ्राय वानथा ना टुथा बिसिनि टु लायजिबनि लाबु हला आरो नामागौ खोनायाखै बिदि दांबि आरो नामागौ लाबखौ माथो हराखै खोनायाखैबा बे नेट नांखायो दाहायसो खोनाबा हरगोन र' खोनाबालाय बाबा मोनसे हरबाय मोनथाम जाबाय दा 3 जाबाय 3 आरो नामागौ उन्दुदो आरो नामागौ गन्थं आलौबाय आरो नामागौ मा हरखो नै सोरो हरखो नायलाय मा हरदों नायलाय मा बुस्थु बियो सिनायो मा बुस्थु बियो नाय लाबनांगौलै मानसि खर' मोखां होथेनाय बिलाइ लाब फिसा आरो नामागौ आरो नामागौ नामागौ थेंक इउ आरबि ब्लगनि थेंक इउ आरबि अफिसियेल चेनेलनिसिमबो होन गन्थं आलौजोबबाय आंहा जिखौ फोराननो दिनै नोंखौ फोराननो हायाखै आं गाबोन फोरानसै नोंखौ ओजाबो थायो नोंलाय नोंनि फटक जागारनाय ओरै लांगासिनो ओरैबो थाङो होनाखै आया खिखिनाया मा थुबाय थायो आं खालामबाय फिदिंनानै मानो फिदिंनांगौ फिदिंनानै मोननै खालामनांबाय बोखोनाङा आखि बेखौ आं मोननै खालामबाय मा आया फट'खौ मा खालामो बेयो खिखिनाया
ร้อนแล้วมั้งมาซื้อมาซื้อดังKamu lelai minyak kecil aja lelai di kamu ini. Yuk. Masuk. Dua nana lah aja. Dua. Yaudah. Mana tu? Dah mana? Ani mobil tu ani loyan. Mobil tu loyan, baba. Asam dia dah mobil laban nak jambi. Sebelum nanggur. Mobil sang, lim, pulang nanggur.